गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला बेंगिरिखौ गुबुन मोनसे जिल्लानि बेंगिरि महरै दैथायहरबाय। क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा IAS खौ नलबारि जिल्ला बेंगिरि महरै दैथायहरनाय जाबाय। बिथांनि जायगायाव प्रदीप कुमार द्विवेदी IAS आ क'क्राझार जिल्लानि गोदान जिल्ला बेंगिरि जासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावआव सानै उन्दै हिनजावसाखौ हानजायै जिनाहारि खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मुगैथाव जाथाय। सानै 7 आरो 9 बोसोरनि उन्दै हिनजावसाखौ हानजायै जिनाहारि खालामदों। साथाम लांसुनिया बे मुगैथाव हाबाखौ मावदों। साथाम सुबुंनि हेंथायै जिनाहारि खालामनायनि अजद सिखारदों। बे साथाम दायनिगिरिखौ सिमुलटापु पुलिसआ खाबाय। खाजानाय साथाम लांसुनियाफोरनि मुङा फारियै गकुल काटा गामिनि अनिल साहा, अक्षय साहा आरो नरेश साहा। बे मुगैथाव जाथाया दान मोनसे सिगाङाव जादोंमोन। माइनरिटि फरायसा आफादा बे जाथायखौ सोराङाव लाबोदों। दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो रायजोफोरा दाबि खालामदों। आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि थाखाय गोदानै लुफुंनाय बिल्डिंखौ बेखेवनो साखाफारा। फैगौ 30 जुलाइ खालि फुंनि 10 रिंगानि समाव आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि थाखाय गोदानै लुफुंनाय बिल्डिंखौ बेखेवसिगोन होननानै फोसावबाय। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारियाव लकसभानि बुंथिगिरि ओम बिरला बाहागो लागोन। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वालाबो बे बिल्डिं बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मोनसे गेदेरथार थांखि। गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सरकारा केबिनेट मन्त्रि, MP, MLA आरो गोजौ थाखोनि सायख'जानाय 5,000 मावफारियाफोरखौ 2023 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव 2 सप्तानि थाखाय गामिफोराव दैथायहरनो थांखि लादों आरो बे हाबाफारियाव गावखौबो बाहागो लागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। 2014 मायथाइनिफ्राय मदि सरकारनि गोबां जौगाखां हाबाफारि होनाय जादों, जेरै अरुण'दय, रेशन कार्ड, आयुष्मान स्किम बायदिनि मावफुंजानाय एबा रायजो राजाफोरनि मुलाम्फा मोननाय मोनैनि सायाव खौरां लानायानो बे हाबाफारिनि गुबै थांखि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसायख'थिनि समाव खोथा होनाय बादियैनो मैया BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मावफुंबाय। BTR सरकारनि बानजायनायाव माइनाव सोरां बिथांखिनि जोहै 75,000 होगोन होननानै बिसायख'थिनि सिगां खोथा होनायखौ मैया 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक राननानै होदों। आलफा उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ आसाम पुलिसआ इनकाउन्टार खालामदों। तिनसुकियानि मरानाव मैया आलफा उदांजों सोमोन्दो थानाय हेम सेथिया मुंनि सासे सुबुंखौ जायगायावनो इनकाउन्टार खालामदों आसाम पुलिस बिफाना। इनकाउन्टार खालामजानाय सुबुंखौ आलफाजों सोमोन्दो दङमोन होनना बुंदों। बिथांखौ रायजो राजानिफ्राय रां दाबियो होनना मिथिनो मोननाय जादों। बेबादिनो मैया फुंनि समाव तिनसुकिया आरो डिब्रुगड़आव रां दाबिनायनि खौरांखौ पुलिस बिफाना मोननानै संदान हैनायाव मोगा मोगि जानायाव गुलि गावनायाव जिउ गोमायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनि खौरां, कर'ना भेक्सिन लानो गोसो गैयैखौनो ब्रा ब्रा लाहोनायाव सासे फरायसुलिनि देहा हालोदा खैफोदाव। थांनाय 10 जानुवारियाव कलेजनिफ्राय ब्रा ब्रा भेक्सिन लाहोनायाव दिनै खैफोदाव गोग्लैदों सासे फरायसुलिया। भेक्सिन लाखांनायनि उननिफ्रायनो दिनैसिम बेरामाव गोग्लैसोनानै दङ।
मृदुला बर'आ रङिया ओनसोलनि महिसर आरो सिब्रिथि बर'नि फिसाजो मृदुला बर'आ थांनाय कर'ना भाइरासनि मैखोमै गोहोम गोग्लैनाय समाव भेक्सिनखौ लादोंमोन। नाथाय जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा दि मृदुला बर'आ कर'ना भेक्सिन लाखांनायनिफ्रायनो बेरामजों भुगिनांदों। मृदुला बर'आ गरेस्वर कलेजाव 12 थाखोआव फरायगासिनो दङमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मृदुला बर'आ भेक्सिनखौ लानो गोसो गैयामोन। मृदुला बर'खौ दायो गुवाहाटीनि GMCHआव फाहामथाय होनानै थांनाय सप्तानैनिफ्रायनो ICUआव दंगासिनो। रांखान्थिनि आंखाल जानायाव आरो मृदुला बर'खौ गाहाम फाहामथाय होनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम मदद बिदों। बेनिखायनो गोसो अनफावरि सुबुंफोरखौ मदद हरनो थाखाय खावलायहरदों नखरनिफ्राय। बेंक एकाउन्ट नाम्बार 1539100006881 IFSC कड PSIB 0021539। मणिपुराव जानाय ट्राइबेल हिन्जाव माहारिखौ इनाय आखु खालामनायनि सायाव गहपुर हालामनि अरुणाचल सिमानि राजगड़आव मोनाबिलि 6 रिंगायाव हानजा सुरनायजों लोगोसे ममबाति सावनाय हाबाफारि लादों। सिमेन्ट सापरि जामजिङाव अर खामनायजों गंसे नखरनि धोन सम्पति खामनानै सेवहांगार जादों। जनाय महकुमा सिमेन्ट सापरि जामजिङाव गिख्रंथाव अर खामनाय थासारि सोमजिदों। थांनाय मोनाबिलि 6 रिंगासो समाव जामजिं गामिनि थागिबि लाला मिलिनि फिसाज्ला चन्द्रकान्त मिलिनि नखराव बे अर खामनाय जाथाया सोमजिदों। गेस सिलिन्डारनिफ्राय जोंनाय अराव चन्द्रकान्त मिलिनि धोन सम्पति गोनां लेखा बिलाइफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। गिबि जोंजेननाय अरखौ नुनाय लोगो लोगो ओनसोलनि सुबुंफोरा नुजाथिनानै खाथि खालानि न' गलि बायदिफोरखौ रैखाथि खालामनो हायो। जनायनिफ्राय अर खोमोरग्रा बिफान सौफैनानै रायजोफोरनि हेफाजाबजों अरखौ खोमोरनो हायो। सिमेन्ट सापरि थेलामाव अर खोमोरग्रा बिफान गैयैनि थाखाय बेबादि जाथाय जाब्लाबो हरखाबै धोन सम्पति रैखाथि खालामनो हाया होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो।